खुलुमबाय आं उदांस्रि मोसाहारि बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 23 जुन 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल अलिम्पिक डे महरै फालिनाय जायो। 1948 मायथाइयाव अलिम्पिक डेखौ गायसननाय जादोंमोन। बेखौ बोसोरफ्रोमबो 23 जुनाव फालिनाय जायो। बियो गेलेमु, सावस्रि आरो खौसेथिनि मोनसे बोसोरारि फोरबो। बुहुमनि सुबुंफोरा 1894 मायथाइनि 23 जुनाव पेरिसनि सरबनाव हादर गेजेरारि अलिम्पिक आफादनि गायसननायखौ सिनायथि होदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल उइड'स डे, नेशनेल टाइपराइटार डे आरो पाब्लिक सार्भिस डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।